किडनी स्टन आरो ब्रेन स्ट्रकजों भुगिनानै दङ। फाहामथायनि थाखाय रां गैया। तामुलपुर आमबारि गामिनि जौस्रां बसुमतारिया तामुलपुर जिल्ला आमबारि सरुफेरा गामिनि जौस्रां बसुमतारिया किडनी स्टन आरो ब्रेन स्ट्रक बेराम जानानै भुगिनानै दङ। थांनाय दान मोननैनि सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांदों जौस्रां बसुमतारिया। गावनि बे बेरामखौ फाहामनो थाखाय गुवाहाटी JNRC हस्पिटालावबो फाहामथाय लाबाय। गोबां रां खरसा जालांबाय, जायनि थाखाय दायो नखराव रांखावरिनि आंखालजों भुगिनांबाय आंगो बिसि आरो फिसाजोआ। नखराव हा-हु गैया आरो धोन सम्पत्ति जा एसे दङमोन बेबो फाहामथाय लानायाव खरसा जालांबाय। गावनि आंगो बिफाखौ बे गोब्राब बेरामनिफ्राय फाहामथाय होनानै रैखा खालामनो रायजो राजाजों लोगोसेनो तामुलपुर बिधानसभा बियाबनि गोदानै MLA महरै सायख'जानाय बिस्वजित दैमारिखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय खावलायदों। बिस्वजित दैमारि सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै। किडनी स्टन आरो ब्रेन स्ट्रकजों भुगिनाय जौस्रां बसुमतारिनि फाहामथायनि थाखाय नोंथाङाबो गाहायाव होनाय एकाउन्ट नम्बर 3514618197 आरो IFSC SBIN 0009147 बे नाम्बाराव जा एसे हायो मदद खालामनो हागोन आरो 6901847740 नाम्बाराव सुलाद लानो हागोन। किडनी स्टन जादों मोननैथिंबो, ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रक जादों, ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों, दा न'आव रावबो खामायग्रा गैया नालाय, बाबाल' हारसिंल'मोन। दा बिस्वजित दैमारि सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै, आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरो एसे एनै अनसुंथाइ हरगोन होननानै। दा न'आवबो खामायग्रा गैया, बाबा हारसिंल'मोन। ओमफ्राय सिगां बाहेरायाव थानाय समाव जि एसे एनै खामायोमोन बेफोरो गावनि बेमारावनो दा सिगां मावनाय समावनो थांजोब्बाय आरो। दा ओमफ्राय न'आवबो खामानि मावग्राया रावबो गैला, दा बाबायाबो बिदि बेमाराव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय दा रायजो राजामोना अननानै हरदो। बेसेबां जानायाथ' एप्रिलनि 16 थारिखआवनो जादों। दिनै मास मोननैयानो जासिगोन। मास मोननै जासिगोन। खालामनांगौ किडनि मोननैखौबो। सिगाङाव बहाबा दिन्थिखांबायमोन नामा? सिगाङाव केरेलायाव थानायावहाय जादों बियो। बेमारा ब्रेन स्ट्रक जाग्रोदों फार्स्टआवनो, ओमफ्राय दा न'आव लाबोबाय, खुनुरुखुम न'आव लाबोनानै दा अपारेसन खालामनांगौ किडनि मोननैखौबो। ओमफ्राय गल ब्लाडारावबो दङ। बबे बबे मेडिकेलाव नोंथांमोना बे नोंस्रा जे बाबाखौ देखायना दिन्थिखो? सिगाङावथ' केरेलायाव थानायाव कटियाम मेडिकेल कलेजाव देखायदोंमोन ब्रेन स्ट्रक जानाय समाव, ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटीयाव JNRCआव देखायदों। आङो बिस्वजित दैमारि सारमोनखौबो रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आंनि बाबानि समाव खैफोदनि समाव रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आरो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो, गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। बाहेरायाव थानानै लेबार्स मावोमोन। न'खराव सोर सोर दङ? साबेसे? न'खराव दा बाबा, आं आरो आइल'सो दं। जिहेथु नोंस्रा जि बाबा बे बेमाराव गोलैनानै दङ, दा न'खराव माबायदि सोलिदो? न'खराथ' दा बुहुत गाज्रियाव सोलिनानै दं। खामायग्राबो गैया नालाय, हा-हुबो गैया। फारसेथिं ओमफ्राय बाबाया बिदि जानानै दङ, गाज्रियावनो सोलिदों दा। बेसेसो खरस थांदों? दाथ' 1 लाखसो बिदों, ओमफ्राय दा बेसेबाङानो जमायानो गैया, थाइसेबो गैया। दुखुयै सोलिनानै दङ, जेबो थाखा फैसा थाइसेबो गैला। जानाय फारसेथिंबो थेखा जानानै दङ। दा रावबो होफैग्रा गैया, नायग्रा गैया जोंखौ। बेमारसो नायनो ना न'खरनि जानाय लोंनायसो नायनो, ओरैबो हाया ओरैबो हाया जानानै दङ। फिसा हिन्जाव सासेल', फिसा हौवाबो गैया जोंहा न'खराव। रावबो जाथि बाहागियाबो गोनां गैया, गासिबो गैयि गोजा। मदद होनो हानायानो गैया बाहाय बाहागियाबो। सरकारनि फारसे आं मददखौ लुबैदों, थाइसे थाइनै। बिस्वजित
सारमोननिफ्राय थाइसे थाइनै हरगौबा सानो आरो आङो